Bichiro panen baru saja coba. 그럼 부정 살나고 그럼. আমরা এমনি তাকে আমরা যে না খেতে তাই বলি जों दिनै बर्तमान मानखा बगिरथ गन्दा दैसा आमचाइनि बगिरथ गामियाव खरकसाचिनि दैब्रासा कमल त्रिपुरा बनि उमर अंखा 15 বছর একে जों खानाखा मिया आतंसानो गरै बिग्रा नुखुङो चुक जायाबा नक सिकतानि फालनाय होननाय बलङाव थांफ्रो गंबाय मालायखाके गंबाय बवार जाखा पुखाक जाखा माखाङो आबो बायबनि बुकुं रग बुखु रग जतनका सासा जाक बाहान रग कागि थांबायखा खाकसा याकुं रग बाहायनो वार जाक गोबां मामारि दङ जों कक्तमा मानमान लगे लगेनो दिनै जोंनि एग्जिकिउटिभ मेम्बार एडिसिनि सीएम डेपुटी सीएम जों एग्जिकिउटिभ मेम्बाराव जों आसलायखा इमिडिएट बनो जों रां रुइ चुबानानै जों दिनैनो जों डिसिसन नालायखा होबाय जे जों ताबाव इमिडिएट आर्जेन्ट जे बरकनो जों एकदम करिनो खुनि बरकबा आर्जेन्ट जों बरकनो ताबाव रां 20,000 रां जों ताबाव फाइया फार फाइग्राखा थिनांगो बाहायनो जों नांखाके ताइबो जुदि साहाय्य नांखाके जों सिगांनि फैनाय बरकनो चुबानाय आवन बागिनि जों खामलाय फेलिमेन्टनि अनरेबल ईएम फिसारिज दङ राजेश त्रिपुरा ताइ आं चिनि सीएम डेपुटी सीएम जों जत बायने कक सालायनो जुबा खावहायके चिनि इब्रासारते जों अबायके आर्जेन्ट नाङै दङ सुमुल जों एडिसि हाफने फासिनि बाइकि चुबायमान जों आबो तैयार दङ ताबो फाइनाय साल बाहायनो अबायके गोबांमा चिनि साया सुगियातिफ्रा साखनो चुबानो बगे एडिसि हाबं ताबो जों थैयैनो एक्टिभ अंलाय दं हामबाय एक्चुअली बलङो तो ताबो फानो बगिरथ आमचाइ ताइ आनि तेलिमुरा महारानीपुर आमचाइका मायं बोथों दङ बनि बगिरथ आमचाइके मसाबो दंखो गंबो दंखो एके वाक बलंनि वाक रक दङ बिसा सतर्क अंलायनो नाङो जों हजाग अंलायनो नाङो हजागै बलंराव थांलायखाके बिपद तो जों सैमियाबोफोर बिपद फायतो फानो हजाग एक्सिडेंट तो एक्सिडेंट हजागै जों थां फायखायलायखाके जानाय होनै जों खातुं माने जतन थानि कयमुं या भारता एके जतन हजाखे दंलायखाके नों बाइक एक्सिडेंट मो बुकातेनाय गारि एक्सिडेंट मो बुकातेनाय अभाय माल माता बाय वारजों माने बुखाजों माने जों याकाय माननाय Mia ni jimi moja Mia noitaro na Mia ngo bai Tabuk edisi hapang hoiti narong subasu rophemani narok bahai matong abo bakhaga ani one edisi hapang sara juda Tripurani minister khai ke ba नंगनी एलाकानि एमएलए रक फाइदिना फैकेन रं ताबो तुजुरा एमएलए तो फायाको बुंगाव बिनि कमल जैतेपुरा तामो तान थामाने बो नक्सि तान थामाने नक्सि जारु थासावनि जारु तानि थासावनि तानि थांका मात्र बुलं हाका माजाखा नक्सि नुसा तामालिया दाबो द्रुखा आइसे गोबंगै आइसे फाइसि प्राणे यावतै रेशन कार्ड दं रेशन कार्ड दङ माइरं 20 केजि मां मात्र 20 केजि बीपीएल ला बीपीएल के ताव रक सम खाइजानो के बेन हाजिरा खाइजानो उराव माइटं सासे खाइग्ला अब बेन दायो नखमानसे बाङो बर' रावआव थांनाय समाव मा थाङैनो हाजिरा आरो बाहार हाजिरा खोजाखले बेनि तांजया तां सुबिया ताङो बेनि खखदिया हावै गांखाय दिया खायो माइ सुदिया सवै जानो दं दङ बाबु दङ बिनि फैया बो फाइनि आस्राय 2 বছর गायसा 4 বছর गायसा 4 বছর गायसा बावनो नाय मा दङ हेल्थ कार्ड दं